गिबि गिबियावनो खौरांगिरिनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि नैबे हाबाफारिया जाहैबाय जोंनिया नेशनेल लेभेलनि मोनसे जोङो बादायलायनाय हाबाफारि होदों। एक्चुअली बेनि सिगाङावनो जोङो 5 डेजनि वर्कशप खालामग्रोदोंमोन, जेनेबा ओरै भारतनाट्यम क्लासिकेल आरो कथक बे मोननै, ओमफ्राय आरो लोगोसेनो जोंनि निजेनि मा होनो जोंनि हारिनि बड' ट्रेडिसनेल दामनाय देनाय बे खाम सिफुं सेरजानिबो बे मावबादाखौ जागायदोंमोन 15निफ्राय। ओमफ्राय दिनै फैयै फैयै जोंना जोबथा सान, बेयावहाय माने नेशनेल लेभेलनि जों मोनसे कम्पिटिसन माने जोंना बादायलायनायबो होदों आरो गथ'फोरनि गेजेरावहाय। बेयाव गुबुन गुबुन जायगाफोरनिबो पार्टिसिपेट खालामफैदों। जेरै बबेनि फैदों ना फोरमायगोन? बेयावहाय ओरै छत्तीसगढ़ इउनिभार्सिटिनिफ्राय चिफ गेस्ट हिसाबै जोंनि मेम फैगोन, नुजाफैगोन बियो नैबे मोनाबिलि मा होनो फेस्टिभेलावहाय। ओमफ्रायो बिदिनो ओरैजाय रायगढ़नि फैदों, त्रिपुरानि फैदों, झारखन्डनि फैदों, ओमफ्राय आरो जोंनि आसामनिबो जायफोर माने गथ'फ्रा पार्टिसिपेट खालामदों, जोंनि आसामनियाबो बेयाव बाहागो लादों आरो। बेवहाय माबा मोनसे बान्थानि माबा मोनसे हाबाफारि खालामदों नामा बेवहाय? औ, बे मानो होनोबा नेशनेल लेभेलनि बियो मोनसे बादायलायनाय। नैबे जोबथा सानावहाय वर्कशपनि जि माने फोरोंनाय आयदा बेखौ प्रेजेन्ट खालामनायजों लोगोसेयैनो बेयाव माने गुबुन गुबुन रायजोनिजों जोङो बादायलायनाय मोनसे हाबाफारि लादों। बेयावहाय जायफोरा माने विनार जागोन बिसोरनि थाखाय माने जेरै ममेन्ट' सार्टिफिकेट बेबायदि प्रभाइड खालामगोन आरो जोङो। दा बेयावहाय जोंनिया जेनेबा फार्स्ट हिसाबै 35+ जोंनियाव बे कम्पिटिसन पार्टिसिपेट माने फैनायफ्रा 35+ जादों आरो गुबुन गुबुन जायगानि आरो जोंनि जायगानिखौ जमा लानानै। आङो बेखौनो बुंनो सानो जे जोङो माब्लाबाबो उन जानानै थानो नाङा। जोंनि रोंनायखौ जों जेब्लाबो दिन्थिनो नाजानांगौ। मानो होनोबा आं जि रोंदों बेखौ गुबुननो नों दिन्थिबासो फोरमायबासो मिन्थिगोन जे जोंहा माबायदि रोंगौथि दङ। स' बेनिखायनो बे हाबाफारिखौबो लानाय जादों जे जोंनि जायगानि एरियानि गथ'फ्राबो जाहाथे बेफोर हाबाफारिखौ नुयोबा हयथ' बिसोरबो गोजौ लेभेलसिम थांनो थाखाय मोनसे सुबिदा जागोन, बा बिसोरबो मोनसे साहस फैगोन जे जोंबो बेफोरबायदि सोलोंनांगौ बा रोंनांगौ होननानै। मेनलिथ' बेयावहाय जों मिउजिकनि लायाखैमोन, अब्लाबो माने किसुमानफ्रा माने गोजाननिफ्राय फैनाय हिसाबै जे लुबैयो जे जोङो बिदि प्लेटफर्म मोनोबाथाय जों पार्टिसिपेट खालामनो लुबैयो होननानै दा नैबे सिंगिङाव सासे उन्दै हौवासा साब जुनियरावहाय बियो पारफर्म खालामदों आरो मेनलियै खिन्थु डान्सनिमोन आरो, अब्लाबो मिउजिक बियो फैनाय हिसाबै जों बेखौ होबाय आरो लामा गोजाननि फैनाय हिसाबै। पहली बार तो मैं बोलूँगा पहली बार मैं इस जगह पे आया हूँ और बहुत ही अच्छा एक माहौल है यहाँ का। यहाँ के बोरो ट्रेडिशन, बोरो कल्चर और छायाश्री ने जो इस कदम उठाया एक इतने बड़े प्रोग्राम का पहली बार, और यहाँ के लोगों को लेके, यहाँ के बच्चे को लेके, ये मैं उसको बहुत बहुत धन्यवाद दूंगा। ये हम लोग को यहाँ पे बुलाई है और बहुत ही अच्छा एक सिस्टमेटिक वे से बच्चे लोग भी प्रेजेंट कर रहे हैं और बच्चे लोग काफ़ी उत्सुक है। यहाँ के लोग बाहर के क्लासिकल जो भी चीज़ें हम लोग सीख रहे हैं वो लोग भी सीखे। छायाश्री भी इस बारे में बहुत कोशिश कर रही है, बच्चों को सिखा रही है, बहुत अच्छा मेहनत कर रही है। मैं चाहूँगा कि और मेहनत करे और अच्छे नाम करे और ये लोग बाहर जाए, अपने अलग अलग जगह से अपने अपनी चीज़ों को अडॉप्ट करे, अपने अपनी डांस फॉर्म को सीखे और अच्छे से। तो बहुत ही अच्छा लगा यहाँ पे आके। अच्छा, यहाँ पे क्या मैसेज दूंगा, वही कहूँगा कि ये कलाएं जो है बहुत प्रैक्टिस की ज़रूरत है। इस कलाओं में अगर हम लोग आज इस फील्ड में हैं, बहुत मेहनत करनी पड़ती है, तो बच्चे लोग काफ़ी इंटरेस्टेड है। तो मैं चाहता हूँ बच्चे लोगों को अच्छे से अच्छे तालीम मिले यहाँ पे। छायाश्री जो कि काम कर रही है और भी लोग आगे बढ़े, साथ मिल के काम करें। आज प्रोग्राम क्या क्या है? प्रोग्राम यहाँ पे आज अभी तो कंपटीशन का सेशन चल रहा है, कथक, भरतनाट्यम, ओडिसी, जो बाहर से भी आए, लोकल के भी बच्चे हैं, सब यहाँ पे कंपटीशन में हिस्सा ले रहे हैं अभी। और इवनिंग सेशन में यहाँ पे आफ्टरनून पे लगभग वहाँ पे फेस्टिवल, डांस फेस्टिवल, जो बाहर से गेस्ट परफॉर्मर भी है, हमारे चीफ गेस्ट जो हमारी मैम भी यहाँ पे उपस्थित है। तो सभी का आज प्रोग्राम फिर आप लोगों को देखने को मिलेगा। प्रोग्राम तो फर्स्ट टाइम ऑर्गेनाइज हुआ है, उसके हिसाब से काफ़ी अच्छा चल रहा है ये, मतलब शुरुआत बहुत अच्छी है। और अगर इसी तरह इसी जोश के साथ अगर किया जाए तो ये आगे चल के बहुत ही अच्छा होगा पूरे भारत के लिए। और चूँकि छायाश्री आसाम की रहने वाली है, नॉर्थ ईस्ट साइड की रहने वाली है, और ये जो फॉर्म है क्लासिकल फॉर्म, तो थोड़ा सा मतलब एक है कि लैंग्वेज का होता है, बट लैंग्वेज का प्रॉब्लम होते हुए भी यहाँ पे फर्स्ट टाइम इतना अच्छा करना बहुत अच्छी बात है। मैं छायाश्री को बहुत बहुत शुभकामनाएं दे रही हूँ कि ये इसी तरह लगी रहे और आगे चलकर बहुत अच्छा करे।
कहाँ से स्टेट में आए हैं? मैं झारखंड से आई हूँ, रांची से। बेयावनो आङो माने नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै रायजोफोरनिसिम साबायखर बावहरदों। दिनैनि बे हाबाफारिया जादों मा माने कम्पिटिशन काम फेस्टिभेल। माने बिनि जाहोना जाबाय मा थांनाय 15 मेनिफ्राय वर्कशप सोलिदों। वर्कशपआ भारतनाट्यम डान्स, कथक बेफोरबायदि जायनाखि क्लासिकेल डान्स दं बे क्लासिकेल डान्स नि सोलिदों आरो बेजों लोगोसेनो बड' फकनिबो सोलिदों आरो बेजों लोगोसेनो बे वर्कशपआव खाम, सिफुं, सेरजा बे दामनायनि वर्कशपबो सोलिदों। दा बेबायदिनि गेजेरजोंहाय दिनै मोनसे कम्पिटिसन लादों। बे कम्पिटिसनाव कम्पिटिसननि गेजेरजों बेखौ फोरमायनो नागिरदों वर्कशपनि गेजेरजों माने सोलोंसाफोरा बेसेबां रोंखो आरो बेजों लोगोसेयैनो माने गुबुन गुबुननिफ्राय माने जायफ्रानोखि पार्टिसिपेट खालामनो गोसो दं बिसोरो पार्टिसिपेट खालामफैनानै गावनि जिथु गोहोथि रोंगौथि बे रोंगौथिखौ दिन्थिनायनि गेजेरजों माने दावगालांनायनि मोनसे कालचारेल दावगालांनायनि मोनसे मेसेज बेखौ होनो नागिरदों आरो बेजों लोगोसे बिनि उनाव दं फेस्टिभेल दं। दा 3 बाजियाव फेस्टिभेल दं। बे फेस्टिभेलाव जेब्लानोखि गेस्ट आलासिबो दं बिसोरो मा खालामगोन पारफर्म खालामगोन मोसानाय एबा पारफर्म खालामगोन माने बेजों लोगोसेनो जेब्ला सोलोंसाफोर बिसोरो मा रोंखो बेखौबो पारफर्म खालामगोन आरो प्रेजेन्टेसन खालामगोन आरो बिनि गेजेरजोंहायनो बेखौ जों बुंनो नागिरदों जे बेबायदिनि गेजेरजों जाहाथे हारिमुवासो हारिमुनि माबाखौ सुबुंनि गेजेराव खौसेथिखौ लाना फैनो हायो। दा बेयाव नेसनेल लेभेलनि मोनसे बेखौ पार्टि कम्पिटिसन पार्टि लोगो लोगोनो दा माने आसामनि अनगायै गुबुन गुबुन रायजोनिफ्रायबो फैदों। बेनि गेजेरजों मोनसे एक्सपर्ट इम्पर्ट जायो। दा बर'फोरनि फक जिथु दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायबो जागोन स' जागोन बिसोरबो नुलांगोन। अब्ला बेनि गेजेरजोंहायनो बेखौ फोरमायनाय जागोन जे सोरनिया माबायदि बेखौ माबानो हायो आरो